tahu ang tini kaisa kau suna musuman kan no tahu ni bangai tini rally khalai ka watai jorao tini rally khalai ka थांनाय 4 तारिख डिसेम्बर बिशालगढ़ खानादिन कुनाबन टीएसआर कैम्प टीएसआर जवान सुकांत दास हले खरकसा चीनी तिप्रासा टीएसआर ऑफिसर कायसा मार्का सिंह जमातिया सुबेदार तैसा किरण जमातिया नायक सुबेदार कवि बोथारका बरंगा आबोल बागै जों तिनि दिकार जालगै तैदु हातिवा अम्पि ब्लक आन्डारा तैदु हातिवा जों कायसा गतरमा प्रोटेस्ट रेली मा खलैका तामो बागै हिमालय कारण तिनि तिप्रा सड़क अब हैके 70-72 साल अब हैके वाजिरक बाय तखर जागो बुथार जागो टीजा खाइजागो अमहाय घटना गति चलता अब जों कुनो फालो विचार मैया आगेबो अनेक अफिसार बुथा जाखा तब कुली बुथा जाखा मार्का बाय किरण जमातिया आगे जब सुकराम देबरमा एसडीएम सदर एसडीएम बुथार जाखा बिदि कुनो प्रकाश दिबालको दिपर आगरतलावा एसडीएम अफिसर हाई कफल जाखा अब कुनो विचार मैया अब कुनो आक्रमण से एरेस्ट किया अब पर सचिव महल देबरमा गंडा सरावा पियुका एसडीएम थ्री बुथारी खाती अब कुनो जस्टिस माया अब क्या ताई रफेर सामफ्रे हगी तलांग माने किडनैपिंग अब तो गोबां मार दङ उस गांसे 7तासे केबेंयाखौ हमाहा आलुनि सखि जमा पियाला किडनैपिं फ्लाइ तलांखांमानि 7तासे खयाका ताबो हाय हाय तेसा गटलांखा हाय बागैना जों तिपर सरकय सज्ज खाइबेलिया जीवनत जों सज्ज खाया जों बिनि इदानी 6 मासनि बिसिंग पुथर बिचारंगै बिनि फासि मालायनि नांनाय बिनि बर'फोर फासि जानाय आफोरसे बिनि फेमिलि रक आत्ता सन्तुष्ट दंनाय जों सारा तिप्रानि जारा तिप्रा सारा जों बसिना आत्ता सन्तुष्ट दंनाय हायसा जों ताय चिर आन्दोलन ताय खामि गला अब जों सठिक जास्टिस मायाखै बेलाय ना हामबाय ताखौ अगारना फाइदेंगा जों तेगाइसा फाइदेंगा जों ताउसिनि ताखौ जोनो TWF नि थेगा फाइनाय रनो संख्या संगै नालायसनाय बाइसनो ओंखा दिनै टाउननि बाङै औ वातै जराव वातै सेक्सेगो न वातै मानजागै रेलि खायनो नांखा किरण कुमार जमातिया बाय मार्सिन हासिन जमातिया बरो कुनि थिनि सिनि बाङै बाय के दुखु बिखा अ हाके मानसि जों सातौ जाखिनाय वन साबाय बेसो अ हाके मान बाजा